थांनाय माखासे बोसोरनिफ्रायनो भारत हादराव गोबां गिख्रंथाव ट्रेननि जाब्रबथाय जादों, जेराव गोबां रोजा रोजा सुबुंफोरनि जिउ खहा जादों आरो गोबाङानो गोब्राब जोखोम जानानै नोरजिया जानानै भुगिनानै दङ। बेफोरबादि जाब्रबथाय आरो खहाखौ बाङाइ खालामनो भारतारि रेलवेआ मोनसे गिदिर थांखि लादों। बे समाव बड'लेण्ड रादाबा भारतारि रेलवेनि मोनसे गोजोनथाव रादाब फोसावनो सिगांदों। बे खेबनिफ्राय भारत हादराव ट्रेन जाब्रबथाया बाङाइ जानायनि लामायाव। बेजों लोगोसेनो थाबैनो दावबायनायनि राहाखौ गोख्रैसिन खालामसिगोन। नंगौ, भारतारि रेलवेआ दावबायनायनि रोंमोन्दांथिखौ सोलायनो थाखाय 180 कोटि रांनि मावथांखि थियारि खालामदों। दावबायारिफोरनि थाखाय ट्रेक सामलायनाय आरो रैखाथिखौ साबसिन खालामनो थाखाय मिरु रेल मन्थ्रि अश्विनी वैष्णवआ बावैसो गोदान दिल्ली रेलवे स्टेशनाव इन्टिग्रेटेड ट्रेक मनिटरिं सिस्टेमखौ नायदिंनानै भारतनि रेलवे नेटवर्कखौ गोदान मुगायारि खालामनायाव मोनसे मख'जाथाव आगान लादों। बे जौगा बिरोंदामिना गोदान राहाफोरखौ मुलाम्फा होनानै ट्रेक सामलायनाय आरो रैखाथिखौ सोलायनो थाखाय थियारि खालामनाय जादों। मख'नो गोनांदि ITMS-आ मोनसे जौगानाय खान्थि जायखौ 20 निफ्राय 200 किल'मिटार घन्टानि गोख्रैथिजों गोनांथार ट्रेक थासारिफोरखौ नोजोर होनो थाखाय डिजाइन खालामनाय जादों। बियो लेजार सेन्सर, हाई स्पीड केमेरा, एक्सेलेर'मिटार आरो GSP-जों सुजुजानाय, जाय गुबै सम कन्टेक्टलेस खारि बुथुमनो हायो। ITMS-आ खैफोद एबा गोरोन्थिफोरखौ ट्रेक खालामनायाव गोख्रै फिननायखौ रोखा खालामनो SMS आरो इमेलनि गेजेरजों गोख्रै एलार्ट दैथायहरो। भारतारि रेलवेआ गासै 17 रेलवे जनफोराव ITMS रेलगारिफोराव 180 कोटिसो रां थिसननो थियारि जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। आथिखालाव गं 7 ITMS रेलगारिफोरा भारताव सोलिगासिनो दङ, आरोबाव गं 10 लाबोनो सानथांखि लादों। मोनफ्रोमबो ITMS रेलगारिनि बेसेना खमैबो 18 कोटि रां होननानै मिथिनो मोनबावनाय जादों।